साराय गोदान बेफोरबायदि जालि थायो बे स्टिलनि जों बाहायबाय थानाय बायदियानो आरो नैबे साराया साराय होनना बुङो बेखौ आं दा नैबाव होनोसै दे इन्डाक्सन स्ट'भआव बहायबाय एबार खोबग्राबो दङ खोबग्रायाबो माथाखौ नै खोबग्रा स्टिलनि खोबग्रा दङ ओरै खोबनाय बाहायबाय थानाय बे सिलभारनि मानि होननाय बेयो बे सारायानो खालि बेयाव खिथाव एसे माने माबा जालि स्टिलनि होदेरनाय बे स्टिलखौ होदेराबा थारमाने माबा जाया एक्सेप्ट खालामा थारमाने मेसिना बिदि आरो दायो जों बेयाव अमा बेदर बनायनोसै अमा बेदर जों थौखौ होबाय ना बानायनोसै दे इयाव